आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै जाहाथे भिडिअखौ सिगांग्रो मोनग्रोनाय बायदियै। मैया 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला बिसु आरो इउथ बि पि एफ नि जुथायै रेव-रेवानि मुसुखा सावनानै सोंखारिदों। इउथ बि पि एफ आरो बिसु बिसोरो खामानिखौ मोजाङै मावैनि थाखाय रायजो-राजाफ्रा रागा जोंनानै बिनि मुसुखाखौ सावनानै सोंखारिदों। बि टि आर नि एसेम्बलि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो बे समावनो जानाय जिल्लानि तालिमाव जानाय समितिनि माखासे आइजोफोरा खौसेथियै जौगाथाय, मोनथाय आरो गोहोम आरो समान मोननो थाखाय मोनसे आइजो आफाद दाफुंबाय। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव जाहाथे फारफ्रोमथिंबो आइजो माहारिया समान मोनथाय मोननो हायो बेखायनो बे आफादखौ होनाय जादों होननानै फोरमायदों। जाहाथे आइजोफोराबो समानै जौगालांफायो आरो हारिनि थाखाय खामानि मावनो हाफायो। हौवाफोरजों हिनजाव मानसियाबो समानै जौगालांफागोन होननानै बिथांमोना मोगा-मोगि लानायाव बुङो आरो माखासे हिनजाव मानसिया उन जानानै थानायनि थाखायनो माखासे खामानिया हिनजावफोरनियाव गोग्लैसोनानै थायो। हौवाफोरजों समान दावगालांनो हायोबासो हिनजावफ्राबो जौगालांनो हायो आरो खामानि मावनो हायो। दाखालै मिस्टार इनुस इउटुब चेनेलाव मोनसे भिडिअ होदोंमोन जे मिस्टार इनुस इउटुब चेनेलाव भिडिअ होनाया जाहैबाय गावहा DSLR केमेरा बायनो थाखाय गावनि साबस्क्राइबारफोरनाव माखासे डनेसन बिदोंमोन आरो बे डनेसनखौ मोनबानो DSLR केमेराखौ बायगोन होननानै बुंदोंमोन मिस्टार इनुस चेनेलआ आरो बेखौ नुनानै एक्सट्रा इउटुबारआ गावनि इउटुब चेनेलाव बुंनानै होयो जे गावनि भिडिअआव माखासे डनेसन हरनायखौ जेनबा DSLR केमेराया 100-200 जों मोनालासिनो गोबां रां नांगौ बेनि थाखायनो जेनबा एसेल' फैसा डनेसन फैयोबा बिथाङा मा खालायगोन होननानै सोंथि सोंदों आरो बेखौ फैसाखौ जागोन नामा होननानै बुंदों बिथाङा आरो बेखौनो मिस्टार इनुसआ रिप्लाइ होदों आरो बिथांमोना रिप्लाइ होलायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै दाख्लैनिफ्रायनो मैयासिम जागासिनो दं आरो बिथांमोना गावजों गाव सिरि थालायोबा मोजां जासिगौ होननानै आं सानो आरो बिदि दावराव-दावसि जाबा दावरावैनो दावराव जालांबाय थागोन होननानै आं सानो आरो सिरि जालायबा जाला। डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होबाय आङो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै भिडिअखौ नायनो हागोन। चिरां जिल्लानि बेंटल बाथाबारि गामिनि सासे मानसिया गारि एक्सिडेन्टजों जिउ गोमायो। बिथांनि मुङा जाहैबाय सुसान नार्जारि आरो बेवहाय गारिजों सौदावलायनायावनो बिथांमोना एक्सिडेन्ट जानानै बिथाङा जिउ गोमायो जायगायावनो। बिथांखौ बाथाबारि गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वाट्सएप लिंकआ मैया सानसे जाबाय दाख्लै हेक जादों होननानै खौराङाव मिथिनो मोनदों आरो सिगाङावबो बिदिनो हेक जादोंमोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मैया सानसे जाबाय दाख्लै हेक जादों होननानै मिथिनो मोननाय जादों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वाट्सएप लिंकखौ। मैया सुनिबारखालि कार्बि आंलं जिल्लाया 10 घन्टानि थाखाय बन्द फोसावनानै होदोंमोन। कार्बि आंलं जिल्लाखौ ओइस ए डि आरो बि टि आर गोरोबथानि मोननै पार्टिजों मिलायनानै 10 घन्टानि थाखाय बन्द फोसावनानै होदोंमोन आरो बेखौ दा बोखांनानै लाफिनबाय होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों।